दिनै बिटिआर गोरोबथानि थामथि बोसोर आरो बे सानखौ जोङो बड'लेण्डनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव फालिनाय जादों आरो 1000 टटेल 10,000 सुबुंनि बाइक रेलि लानानै दिनैनि सानखौ जोङो बड'लेण्डनि थाखाय गोजोननि सान पिस डे हिसाबै फोसावदों आरो फैबाय थानाय समाव बे 27 जानुवारिखौ जोङो पिस डे हिसाबै जों फालिलांबाय थागोन। बिनि जाहोना मोननै, मोनसेया जाबाय बे 27 जानुवारि 2020आवनो बिटिआर गोरोबथाया जादोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो एनडिएफबि एबसु इउबिपिअआ सागान होनानै बर'नि गेजेराव अराय गोजोनखौ लाबोनो हादों। स' बिनि थाखायनो बियो मोनसे गोजोननि सान। गुबुन मोनसेया जाबाय मोनसे माहारि जौगालांनांगौब्ला मोनसे माहारिया गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनो थाखाय मोनसे मोजां थासारि जोंनो नांगौ आरो बे मोजां थासारिखौ जों मोननो हायो जेब्ला जोंनि गेजेराव गोजोना थायो। न'खर गंसेयावबो हिंसा जायोब्ला मोजां खामानि जाया, समाज मोनसेयावबो हिंसायारि थासारि थाबाय थायोब्ला मोजां खामानि जाया, बबेबा रायजो एबा हादोरावबो हिंसायारि थासारि थाबाय थायोब्ला जोङो मोजां खामानिफोरखौ साननो हाया। दा बिनिखायनो थांनाय 30-40 बोसोराव बर' माहारिया आलादा रायजो बिनानै, राजखान्थिनि मोन्थाइखौ बिनानै, जोंनि सुबुंनि मोन्थाइ, गुबुन गुबुन मोन्थाइफोरखौ बिनानै जों गोलाव सम सोमावसारबाय आरो बेवहाय रोजा रोजा सुबुङा जिउ गारनो गोनां जाबाय, जिउ जोबलांबाय, गोबाङानो पुलिस मिलिटारिजों हमजाबाय, बायदिसिना थासारि जोंनि गेजेराव फैदोंमोन आरो बेजों जोंनि गेजेराव जि मोनसे स्टेबिलिटि बियो जोंनि गेजेराव गैया जादोंमोन। नाथाय 2020 एकर्डनि उनाव दिनै जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैदों। बे गोजोन थासारिखौ जों अराय सम इयुनाव लाखिबाय थानांगोन, अब्लासो सोलोंथायाव जों जौगानो हागोन, रांखान्थि बिथिङाव जों जौगानो हागोन, समाज फोसाबनायाव जों साक्सेस जानो हागोन आरो जोंनि लाइमोनफोरनो, जोंनि फरायसाफोरनो इयुनाव मोनसे मोजां लामा जोङो होलांनो हागोन। दा बेनिखायनो बे सानखौ जों गोजोन सान हिसाबै फालिगोन। मैयायो जि जोंनि 74थि रिपाब्लिक डेआव आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो जि मोनसे गोलाव समनि सिमांमोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै बयनिबो सिमांमोन जे जोंनि सिमाया संकष्ट सदिया जानांगौ। नाथाय संकष्ट सदिया जानायाव माखासे उसुबिदा थानायलाय बिटिआर गोरोबथायाव जोङो गहपुर आरो सिमलुगुरिसिम जोङो मोनसे सिमा होदोंमोन आरो बे सिमाखौ लानानै दिनै भारत सरकार, आसाम सरकारा जोंजों गोरोबथायाव बिथांमोना फैदों। जिखिनिया बाहेरायाव थालांगोन बेखौ बर' कसारियाव सोनाय जागोन आरो